फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि रेली बे बिमुंजों कमिउनिटी राइट एंड सशियेल जस्टिस माहारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनाय गुबैयै जोङो मोनब्रै आयदा लादों हा हु ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि फुल प्रुफ प्रटेक्शन आरो बेयाव एनक्रोच जानाय बेखौ माने एभिक्शन खालामनांगौ लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट बे फरेस्ट राइट एक्टनि सिङाव फरेस्ट एन्टाइटेलमेन्टनि मोनथाय आरो हा हुनि जेसेबां जोंनो सांग्रांथि नांगौ बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो गामि गामि अभियान खालामगोन लोगोसेनो माइ केरियार माइ फिउचार जोंनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लानानै जोंनि भबिष्यतआ माबायदि जानांगौ आरो जोङो जि सोलोंथाइखौ लादों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ बे मिशनखौ लानानै जों खामानि मावबाय थादों दा बे समाव जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि गार्जेनफोरा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइनि फारसे बांसिन गोसो होनानै खामानि मावो आरो जोंनि जि फरायसा फरायसुलिनि केरियार बे केरियार दानायाव जोङो बांसिन मुखुब जानांगोन जाहाथे बिथांमोना ओरैनो बेकारै बा ड्रप आउट जानो गोनां जाया आरो बिथांमोननि फरायनाया आद्रा बा खावसे जानानै थाया गुबुन फारसेथिं थामथियाव जोङो समाजारि जायफोर बेरेखा हाबाफारिफोर मेनलि ससियेल ट्रान्सफरमेशननि जों एजेन्डाखौ लादों आरो बेयाव मेनलि ड्राग्स दिनै ड्राग्सजों जोङो माने यां जेनेरेशना बांसिन एडिक्टेड जानाय नुदों बे मोनसे साइलेन्ट किलार बादि आरो ड्राग्स जौ जुवा लोगोसे मानसि लांखारनाय दायना दायनि फोथायनाया दाबो जोंनि गेजेराव दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौबो जों बिराद नुनो मोन्दों मबाइल आरो मटर साइकेल बा नोङो स्कुटिनि मोनसे माने बेबायदि थाबथानाय गैयै जि बाहायनाय बे मोनसे एक्सेसिभ इउज जोंनोथ' निड बेस जिखिनि बाहायनांगौ बेखौ बाहायखानांगोन खिन्थु बिनिबो बांसिन बाहायनायाव समाजाव गोबां बेले बेजे बा गोबां सौग्रावनानै आसखान्दा जिउ गोमानो गोनां जानायखौबो जों नुदों आरो मबाइलजों गोबां इन्सिडेन्ट गोबां क्राइम जानायखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो बे गासै बिथिंखौ समाजाव मोनसे सांग्रांथि लाबोनाय मोनसे जोङो उद्देश्यजों जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो ब्रैथियाव जेलाव थानाय जेसेबां जोंनि एनडिबि बारग' एनडिबिनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि मावथिफोर दङ बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय समाजारि मोनसे सांग्रांथि हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों सरकारखौ नारसिननाय आरो सरकारनिसिम प्रेसार बिल्डिं खालामनानै बे लिगेलि जुडिसियेल पइन्ट अफ भिउआनो जाया मानो बा सरकारनि इनिसियेटिभजोंनो जाया मानो गासैबो एनडिबिफोरखौ गावबा गावनि न'आव थाफैफिननो हानाय बेबस्था खालामनांगौ आरो बे मोनब्रै आयदाखौ लानानै जोङो गोजोननि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो एन्टि ससियेल जिखिनि एक्टिभिटिफोर जाबाय थादों हा हुनि सायाव जोंनि जिखिनि सांग्रांथि जोङो जि हायाव दङ बे हानि गोबाङानो डकुमेन्टस गैया गोबाङा हा दङ खिन्थु डकुमेन्टलेस दा बे बाथ्राफोरखौ लानानै समाजाव जोङो फिन खनसेबाव मोजाङै सुबुं सांग्रांथि लाबोनायनि थाखाय जोङो गाबोननिफ्राय मेसिभ मोनसे केम्पेइन खालायगोन आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे थांनाय समफोराव 2007आव 2300 किल'मिटार साइकेल रेलि हान्जा सुरदों बेनि उनाव लं मार्च गोलाव हान्जा सुरदों टटेल रेभलिउसन फर टटेल चेन्ज आरो दिनै जोङो बाइक रेलिनि गेजेरजों जोङो गाबोनो चिरां जिल्लानि रौमारियाव जोङो बेखौ जागायगोन काजलगाव दख'रानि सिङाव आरो बिनि उनाव क'क्राझार जिल्ला बाक्सा जिल्ला बरपेटा नलबारि कामरुप उदालगुरि जिल्ला सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुर धेमाजि सारा आसाम नाङै जोङो बे केम्पेइनखौ खालामगोन आरो माखासे हाबाफारिफोरबो जों लाबावदों बे हाबाफारिफोरखौ जों उनाव फोरमायगोन दा बेखायनो बे हाबाफारियाव गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ ज'यै बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय फरायसा फरायसुलिफोरखौ बाहागो लानो खावलायबाय आरो बेबायदि मोनसे सेन्सिटाइजेसन बा मोनसे एवारनेस सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों माहारियाव माहारिबादनि फारसे जोंनि मोनथायनि फारसे आरो जोंनि गेजेराव जायफोर नुजाबाय थानाय जिखिनि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो लामा दिहुननांगोन आरो खौसे ज' जायोब्ला गासैबो जेंनानि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा आत्मबिसास दङ।
नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।